बहुद गोबावनि उनाव दिनै न'निफ्राय बाहेरायाव ओंखारबोदों। बाहेरायाव ओंखारनाय लोगो लोगोनो नुबाय नै फुरा मिथिंगाया सोलायजोबना दोङो, साफा जाना दोङो, धुलाफोरा थैजोबना दोङो। आरो ओमफ्राय मोनसे बाथ्रा नै नोंथांमोननो नाय, नैबे आइलेन्ड दलंनि दैमाया आरोना बेयाव बारिना दोङो। नाय, बे आइलेन्ड दलंनि बर नदि होननाया माने बारिदो आरो 3 अखा हानायावनो इसिनि बारिदो। जुदि सप्तासेसो हानायमोनब्ला बै बे फारनिफ्राय बै फारालासे माने फुरा दैयानो दै जागौमोन आरोना। इयाव जों उन्दैनिफ्रायनो नै जोंनि गामिया बै खाथियावनो जेनेबा आइलेन्डजोंनो, आइलेन्डनि दैमाजोंनो नांजाबनाय एसे खाथियावनो आरोना। उन्दैनिफ्रायनो जों बे दैमायाव दुगैदो, उन्दैनिफ्रायनो मोसौ गुमनो फैदों। बैफोर खासि हाग्राफोराव माने मोसौ गुमनो फैदों। आरो माने आगोलनि समाव इसे इसिनि माने गुवार नंद्रायामोन आरोना, नै जोंथिं इमान फैद्रायाखैमोन, बोरै ओइ साइडजोंसो दोङोमोन। ओमफ्राय दा फैयै फैयै माने दै बारिनानै गोदोर जाबाय आरोना। दैमाया बहुद गोदोर जाबाय, बहुद हालानो थांबाय। आगोलाव जों बै गेजेर गेजेरफोराव बै नुहुरदों दां नोंसोर खासि हाग्रा नुदों ना? बे खासि हाग्राफोराव माने जों मोसौ गुमनो फैयोमोन आरो बेफोरबायदि गेजेर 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 खासि हाग्राफोराव। ओमफ्राय दाना दैया ओरै थांबाय, ओरै आधा, ओमफ्राय ओरै आधा थांबाय। माने नैयाव आइलेन्ड बनायना होबाय नालाय नैयाव, ओमफ्राय बोरै ओरै ओरै गावस्रा होबाय आरो दैखौ नैनिफ्राय नै आइलेन्डआ। दिनै आइलेन्डआ माने जोबोद समायना जाना दोङो आरोना, नायबाय थाथावथावनो, एकदमबारे फुरा भिउआव ओंखारना दङ। आरो ओमफ्राय बे आइलेन्डनि गेजेराव माबा खुन्था गायना दोनदों, माने गेस्ट हाउस जागोन होनना बुङो खायसेया, ओमफ्राय खायसेया आरो हटेल जागोन होनो, माबा मोनसे जागोन होनो बिदि आरो 5 स्टार 3 स्टार हटेल जागोन होनना बुङो। दा मा जायो, जाद्रायबासो मिथिसिगोन। जों दा हमनो हाथ'वा मा जायो। नैबे जाबाय आइलेन्ड बारनानैखि मोनो आरो नोरै नाग्रिजुलिथिं थांबाथाय। ओमफ्राय नै गोदान धाबा खुलिदों, धाबानि मुंखौ बैयाव नायनो हागोन, बरनदि धाबा होननाय, नैबे गोदान। आरो ओमफ्राय नोंथांमोना माब्लाबा बरनदिफोराव बे आइलेन्डफोराव फैयोबा नैयाव हाबनानै जालांनो हागोन। आरो बेनि लकेसना जाबाय ओरै नाग्रिजुलिनिफ्राय तामुलपुर साइडनिफ्राय फैबाथाय आइलेन्ड मोनि सिगाङावनो मोनगोन, नोंथांमोना नुखागोन। लामानि लेफ्ट साइडजों जागोन, माने साहाथिंजाय। ओमफ्राय जुदि ओरै फैबा उदालगुरि साइडथिंनिफ्राय बाङालिपारा जानानै फैबा माने आइलेन्डखौ बारबोनांगोन। आइलेन्डखौ बारनानै लामानि राइट साइडजों। ओमफ्राय नैबे जाबाय आरो आइलेन्ड बारनानै मोननाय कम्पानि, बेयाव माने बिदिनो अन्थाइ बाला, ओमफ्राय सिमेन्ट, माबा बे सिसि ब्लक बेफोरखौ बनायो। भिउफोरा मोजाङानो दे नैथिंगाले बे नैनिफ्राय। ओमफ्राय जाबाय नाग्रिजुलि बागान, नैनिफ्राय नाग्रिजुलि बागानावबो माने भिउआ मोजाङानो, बहुद मोजाङानो। नै नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय आंनियाव केमेरा कुवालिटिया बारा मोजां नङा, थेवब्लाबो माने जेसांखिनि हादो देखायलांदों आङो। माने फुरा मोजां आरोना लामाया, लामायाबो मोजां मोजां, भिउआबो मोजां। आरो फट'फोर फट'शुट खालामबाय बायनो माने मोजां। आरो बे जाबाय नाग्रिजुलि लामा जिं जिंनि दंफांफोरा लामा मोजां आरो फुरा मोजां, माने भिउ फायो, भिउआबो मोजां। माने मोनाबिलि समाव खायसेया टाइम पास खालामग्रा मानसिफोरा जेनेबा ओरैनो गोसोफोरखौ बोरैबा नांबा फैनानै नैयाव आरामसे जिरायफैजायो। आरो ओमफ्राय बागानफोराव हाबनानै फट'फोर लाजायो, नायजायो, माने मोजां नाङो आरो माने गोसोखौ। जोबोद समायना जायगा आरो नैबेखिनिया फट'शुट खालामनो, माने DSLR फोरजों फट'शुट खालामनो जोबोद समायना, माने भिउआनो नायबाय थाथावथाव। बेनो जाबाय नैबे नाग्रिजुलि टि स्टेट, माने साहा बागान। फुरा माने भिउआ तामाम मोजां आरो नैखिनाव। बिदिनो फैयै फैयै नाग्रिजुलि बाजार मोनफैबाय जों। दिनै माने बारा सनिबारमोन, ओंखायनो माने सनिबार आरो मंगलबाराव नाग्रिजुलि बाजारा जायो। ओमफ्राय थाबायखोथ' ओरैनो नाग्रिजुलि बाजारा लासे फैबाय जों। फैनानै ओमफ्राय बेयाव किसुमान माने लानो गोनां जोंनि माबा माबि लानो गोनां दंमोन, बेखौ लाबाय। लानानै ओमफ्राय दा नै माने हाब्रुआ फुरा हाब्रु जाना दङ आरो माबाया जायगाया फुरा हाब्रु जानानै दङ। ओमफ्राय अखाजों सिनानै माने हाब्रु जानानै दङ आरो। ओमफ्राय एकदमबारे बारा गिदिंबाय थाद्रायदियासै जोङो। ओमफ्राय जों जि जि बुस्थु लानो गोनांमोन बेखौ लानानै दा थांगासिनो आरोना। दा जों नाग्रिजुलिनिनो मोनसे फिसा हटेल हाबना दङ आरोना, जालांनो होननानै हाबबाय। उखैनाय मोननानै परथा जालांनो होनना हाबदों आरोना। जों नाग्रिजुलियाव फैनायनि मेइन थांखियानो जादों नै बेखौ लांनो फैदोंमोन। अखा हादोंना, बेनिखाय अखा हाबाय थानायखाय माने बेखौ लांनो फैदोंमोन आरोना। ओमफ्राय आरो मोनसे दंबावो नै, गोबां दाम अखा हानायखाय बिराद दामाम दाम जादों साथाफोरा। गांनैजों माबा लादों 450, खमायथारा।